हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों जोबोद गोनांथार माखासे आयदानि सायाव बाहाय बाथ्रा सावरायनो नागिरदों। बाहाय नुनो मोननाय जागोन जे जोङो नोंथांमोनहाबो नुबोदों जोङो आरो सोमावसारबोदोंबो बाहाय नोंथांमोनहा नुदों जे डिभाइड आसाम 50-50 आरो बे स्ल'गाना जों साफ्रोमबो बर'फोरनिनो आरो बाहाय माखासे सम लायै सम गोबां दैदेनगिरिफोर फैदोंमोन। थै होगोन आलादा हादोर सोरजिगोन बे बाथ्राया जोंना गोदोनिफ्रायनो जाखांबोबाय थादोंमोन। नाथाय गेजेर ससे समावहाय दा बेखिनि समावहाय माखासे मोस्लिद जालांनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेखौ जों साफ्रोमबो मिथिगौ। दा बर'फोरनि थाखाय माखासे जोंहा मोनथाय मोननांगौनि थाखाय जोंनि सोमावसारबोनाया गोबाव बोसोर जाबोबाय बेखौ जों बयबो मिथिगौ। बिनिनो फिथाइ बादियै थांनाय 1993 मायथाइयाव जोङो नुनो मोननाय जादोंमोन BSc एकर्ड, बेनि उनावहाय 2003 मायथाइयाव नुदोंमोन BTC एकर्ड, बेनि उनावहाय नुनो मोननाय जादों जे जोङो दा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि BTR एकर्ड। बे एकर्डनि उनावहाय जोङो नुनो मोननाय जादोंमोन मोनसे जोबोद रंजानायनि दोहौ आरो बयबो गोजोननाय मोन्दोंमोन। बेयाव थानाय माखासे रादायफोरखौ नुनानै बयहाबो गोजोनदों, दाबो गोजोनदों, थिगैनो दङ। नाथाय बिनि उनावहाय जोङो फैयै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप सोनो नागिरदों जायखौ नोंथांमोनहा गोबाङानो नुखाबाय जानो हागौ। बेखौ नोंथांमोनहा खोनासंनानै लादो। जाके आसाम का और विभाजन नहीं होगा, आसाम विल नॉट बी डिवाइडेड, आसाम एकत्रित रहेगा और वही एकत्रित आसाम भूमि में हम बोडोलैंड का सबसे जो जितना संभव हो इतना संभव हम विकास करेगा। बोडो मूवमेंट का जो कोर आइडियोलॉजी था कि उनका कल्चर, उनका लैंग्वेज, उनका डेवलपमेंट होना चाहिए, उनको मानते हुए आप जो एक यूनिफाइड असम का कल्पना हम लोग का सामने रखा, इसलिए असम का इतिहास में हमेशा प्रधानमंत्री मोदी जी और आपका नाम सोनाली अक्षर में लिखा जाएगा, ये मैं बोल सकता हूं। दा नोंथांमोना नुनो मोनबाय जानांगौ बे भिडिअ क्लिप्सखौ आरो बेयाव नुनानै नोंथांमोननि गोसोआव बयनावबो सोंथि जादों आरो बयबो सिखांगासिनो दङ, जाखांगासिनो दङ, गोबां सावरायलायनायबो जागासिनो दं, पस्ट शेयारबो जागासिनो दङ। दा बाहाय नुनो मोननाय जागोन आरो बयबो साफ्रोमबो गोरों गोराफोरानो नुदों। दा बे बेलायाव गोबाङानो बुंसोलायदों जे जोंनि थाखाय बेयो मोनसे जोबोद गिदिर गोसोम मोनसे जोबोद गिदिर राव आरो बियो जोंनि थाखाय जोबोद साननांगौ गोनां आरो जोबोद दुखु गोनां। दा बे मोनसे बाथ्राफोरखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बेनि गेजेराव जोङो सोरबा सासे दैदेनगिरिखौ बाहाय आङो मख'नानै दायनिगिरि खालामनो नागिराखै। मानो होनबा मोनफ्रोमबो एग्रिमेन्टखौ हारसिं खालामाखै, गासैबो गोबां मानसिफ्रानो बाहागो लाबोदों, गोबां दैदेनगिरिफ्रानो बाहागो लाबोदों। बाव आं जेबो बुंनो थाङाखै। नाथाय बे मोनसे बाथ्रानि उनावहाय दा गोबां दैदेनगिरिफोरानो जोंनिया मोनसेनिफ्राय मोनसे बारस्लायबोनानै राजखान्थियाव बाहागो लाबोबाय आरो राजखान्थियाव बाहागो लानाय लोगो लोगो जोङो बेखौ साफ्रोमबो बयबो मिथिखागौ जे बिथांमोनहा राजखान्थियाव थांनाय लोगो लोगो मोनसेबो हारिनि थाखायल' होननानै बबेबा मोनसे पार्टिकुलार हारिनि थाखायल' खामानि मावनो होननानै राजखान्थियाव बाहागो लानो हाया। बियो थार, नोंथांमोनाबो बेखौ मिथिगौ। दा बेखायनो बे बाथ्रानि गेजेरजों एबा बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौसो खावलायनो सानदों जे रायजो राजानि गोसोआव बेखौसो सोंथि जानाय दङ दे जोंनि राजखान्थियारि आफाद नङै समाजारि आफादानो जा गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोर जायफोरखौ आं मख'ला, नोंथांमोनहाबो बयबो मिथिखागौ। दा बेयाव बिथांमोननि बिबानाव थानाय बिबानगिरिफोरा दिनै खौरांगिरिनि सिगाङाव एबा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फिननाय होयो बिनि सायाव बेखौसो जोंसो नेनानै दंगासिनो दङ आरो बेनि थाखाय खौरांगिरिफोरा मोगा मोगि खालामनाया जोबोद गोनांथि दङ। बेयो जाहैबाय जों बा आंनि थाखायल' नङा, बियो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय बिनि गोसो सिङाव थानाय मिथिनो लुबैनाय बाथ्रा बेरखांनानै दंगासिनो दङ आरो बेनि उनाव बेनि फिननाया मा जागोन बेखौ मिथिखांनायनि उनावहायसो जोङो माबा मोनसे साननाय एबा माबा मोनसे बुंनो हानाया जानांगौ फैफिनगोन। बेखायनो आसा खालामो खौरांगिरि बिथांमोनहा बैसोरनि सायाव कुइसन खालामगोन आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ सिङाव थानाय बाथ्राफोरखौ क्लियार खालामनानै होगोन आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बुङो जों बेखौ नेनानै थागोन। एसेनोसै, गोजोन्थों।